गाइसफोर नुवाखै बियार लोंनायखौ जा मोजां जादोंलै गाइसफोर फ्रिजआव दोननाय गरम अ सरि गुसु थान्दा बियार लाना फैदों गाइसफोर बिनिफ्राय नुवाखै गाइसफोर सोरगिदिंगासिनोबो हाग्रा गोजा मा होननानै बुंनो लोंखुमा हायदोंसो गाइसफोर जानला मानला नङा गाइसफोर खोन्थाखाना हले बुंखादों आङो गाइसफोर गथ'फोरखौ बियार लोंनाय फेग्लुं होजोबनो नंबाय आं र' गाइसफोर लोंनाय नायनो दे मादि नुयो कारहाथार ओइ फाग्ला नांबावगौ नामा बियारखौ हाला फाग्ला खोन्थाना लाखाना खिन्थु आंखौ बियार रौदों होनना नङाबा जारला जागोन ओइ नोंबो मोरला माबानो रोङै जानला मानला नङा हले आंखौ दौदों होनना खोन्थाखाना सुथिनोबो जारला जागोन नङाबा सेस सासेया सेस दुब्ला ओरैबायदि गरम गाइसफोर मा होनो बियार लोंगासिनो उइदाउट बेदर उइदाउट साना भाजा उरि बाबा सेसलै गाइसफोर सेस गथ'फोरा सेस ओइ मोरलाफोर थांखु जानो सेस गाइसफोर मा खामगोनसो मोनबाय आं सैथिनोबो बिसोरखौ बै साफाथियाव सोना दोननायासो थिग जासिगोन बायदि मोनदों आं ओइ हाला नामा ये सैथिनोबो जाला नामालै नोंबो जाला नामा फंबायफोर बेयावनो हासु खेबसे हासुबानो साफा थांजोबखागोन आयदा हासु फंबायफोर हासु बेयावनो आयदा जारला गाइसफोर जारला हासुलाजोब्बाय सेस आदाय साबसक्राइब खालामना होदोलै गाइसफोरालाय आसिखौ थुना होदो मोरलाफोरा आया मोरलाफोरा ओइ मा जाखो ओइ guys गाइसफोर जाहोसोबाय गथ'फोरा अयथासार होसोबाय गाइसफोर तारमाने गाइसफोर भिडिअ खालामनो गरमबाबो हाग्रा बाराव लिंना लाबोदोंमोन आरोखि बिसोरखौ बेनिफ्राय लिंना लाबोनानै दै लुनायनि रागा गाइसफोर जा होसोबाय गाइसफोर होसोबाय थांबाय र' गाइसफोर आरो एसे बियार बथलसे होना बुरखायनांसिगोन नङाबा जानाय नंला गाइसफोर स' गाइसफोर भिडिअआ बेसानोसै गाइसफोर इन्टारेस्ट मोनदोंबा साबस्क्राइब खालामदो बे खनानिखौ बिनिफ्राय लाइक होदो शेयार खालामना हो गाइसफोर